हेलौ लोगोफोर, नै आं न' लिरदों। दिनै रबिबार नालाय स्कुल गैयैखाय न' लिरदों, एसे न' बोस्रांदां। फिसालाखौ स्कुलाव दोनलांबायनानैनो न'खरनि खामानिया गासिबो गोग्लैसोनानै थाजोबो नालाय, बेनिखायनो दिनै रबिबारखाय दसे सम मोननायावनो होननानै न' बोस्रांदां। न'आबो नायजाला, न'आबो गलामनि न' नालाय, बायरा जिरा हानिसो। नै लिरनो नागिरदां। भिडिअखौ नायलांबाय थादो लोगोफोर, आं लिरनोसै न'खौ। न'खौ बोस्रांखांजोब्बाय, दानिया लिरनोसै। न'आनो नायजाथारला। दाबसेयाव खामानि थाबाथाय ओंखारबाय थानांगौबाथाय न'आनो नायजाया। बोस्रांनो मोना, मावनो मोना, न'खराव रावबो मानसि गैया नालाय, बेखायनो न'नि खामानिया गोग्लैसोनानै थाजोबो लोगोफोर। ओंखायनो दिनै एसे मावस्रांसै होनना मावस्रांबाय आङो। सोर मा मावखो लोगोफ्रा दिनै सान्देआव, रबिबाराव? कमेन्टआव खिथाहरलायदो। नायजाला नै गोजौआवबो, न'आनो बिराद गाज्रि जाबायहाय। हारसिं मानसि नालाय, न'नि खामानि मावबा बाहेरानि खामानिया थायो। बोरायाबो न'आव थाया नालाय आंना, बेखायनो हारसिङै माव। दानिया नै न'खौ लिरखांबाय आं लोगोफोर। आं न' लिरफुबाय थानायाव खालामाखिसै भिडिअखौ। हाथोजोबैनि खावब्ला सिथ्लासो जानांबाय। हायाबो बेसेबा गोजानावसो लायनांगौ नालाय, गोबाय गिजिबाबो लिरबा एसे स्र' नुलायलायो, देलायलायनो न'खौ देलायहोयो होननाय बायदि, नङा होमबा लोगोफोर? दासो लिरखांदों आङो। लाइक होदो, चेनेलाव गोदानबा साबसक्राइब खालामदो आरो। आं भिडिअखौ दोनथ'नोसै। ओंखामबो दाबो मोनजायाखै, आखाइया गोबोरखि मोनामो नालाय, बेनिखायनो ओंखामखौ थाब जाथ'नाय जायाखै। ओंखायनो लिरखांनानैसो जानोसै होननानै जाथ'वाखै आरो, दुगैनानै जानोसै। ओंख्रियाबो गैया, लाब्रासो दिनै, आलु फान्थाव, मोनानोसो मुला बेदर होनानै लाब्रा खालामदों। फिसालाया ओंखाम बिगासिनो दङ। दे बिदिबा दोनथ'नोसै लोगोफोर, बाय बाय।